लोगोफोर दै जों बाथौ थानसालियाव फैदो दिनै मंगलबार गामिनि थानसालियाव फैदो लोगोफोर बायदो गोजोननि लाइन भरियाखै ना प्रसाद जानोसै प्रसाद kamar Yami दे बुंलां दे जानोसै प्रसाद जानाय सबाय जाबाय दा जानोसै रानबाय थादों माखासे रानबाय थादों जोंनि गथ'फ्राबो दिनै ज' जादों बाथौ दैबो रानगासिनो गिलासाव साहा लोंनोसै दा साया सेनि सासोना संख्रिबाथ' गाहामानो नाङो जागासिनो deh प्रसाद जागासिनो दायो